खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादाव इउटुब चेनेल एकदम नोंथांमोनखौ आंनि बुगालेले मोखांखौ लानानै एकदम गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरबाय आरोखि दा आं एवगासिनो नै ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नोंथांमोना माबोरै दङ ओमफ्राय आंनि देहाया एसे उसुबिदा जानानै दङ उदै सानाया उदैयाव माबा जादों इनफेक्सन जादों इनफेक्सनाबा माखौ होनो बारा मिथिलांना जायखिजाया उदैयाव एसे प्रब्लेम जादों आरो ओमफ्राय बेनिखायनो हा रुनाय जानांगौलायनो माबा डाक्टारफ्राबो नहा नहा होनो मा बेफोरबायदि बेमारफोरखौ दाजा नङो आं मानो जायो आं बिराद सिन्था जाबाय मालानि दिनाव आङो थावनि ओंख्रि मोनजागोन आरो ओंख्रिफोरखौबो जानो लुबैनाय बायदि मोनजाया माबा थास' आथिंबो मोनजाया माबा माबि मोनजाया थास' आथिंफोरखौलाय बोरै रुनानै जानोना ओमफ्राय थास' बिबाराथ' आंनि एकदम फेभरेट ओंख्रिमोन एकदम फेभरेट माने जेनेबा आंनि बिराद गोथाव ओंख्रिमोन आरो दा दैज्लांनि स्पेशेल ओंख्रि ओमफ्राय आङो बेखौनो मोनजानाय नंला मा खालामबावनो आंनि बेमाराबा बेसिमाव हामहैगोन ना हामहैया बेसिमाव हामहैयाबाथ' आं एबार बोसोराव थास' बिबार होनायखौनो मोनजानाय नंला बायदि मोनबाय आं ओमफ्राय होमबाबो आङो बेमारा जायखि जिखि जादा जा एकदम थास' बिबार ओंख्रिखौ आङो एसे देहानि बेमारा एसे गेजेर नांबा खनसे सन'ग्राफ खालामखांबावबा जागोन आरो ओमफ्राय माथो खालामनो जाबाय जेला नोङो थाखानांसिगोन लुबैबाबो ओमफ्राय थैनोबोथ' जानो गोसो गैया नालाय दा आं ना एवदों ना लोगोसे नै नायाबो बायनाय आरो ना मा होनोमोनलाय दिसखावै बियो ओमफ्राय थास' आथिङा नै सिङाव दङ थास' आथिङाव होनो थाखाय आङो नै रेडि खालामनानै लाखाबाय रन्दै होबा थास' आथिङा ओंख्रिया मार जायो ओमफ्राय लोगोसे एवबाय नैबेयाव ना नोंथांमोना साननो हागौ एकदम एफा अलसिया मानसियानो मोननै मोनथाम ओंख्रि होननानै थास' आथिंजों नाखौ स्वामिया जाया ओमफ्राय मैथाजों नाखौ आइया जानो बायो बेखायनो मोनथाम जासिगोन दिनै ओमफ्राय आं बे थास' आथिंजों नाखौबो मोनजाया ओमफ्राय मैथाजों नाखौबो मोनजाया दाउखौनो रुनानै जानोसै आरो आङो बेबायदि संगासिनो नाखौ एवनानै लाग्रोबाय आरो थास' आथिं ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जासिगोन नै ना होनायजों नाजों जि गोथाव संबाय आङो खुदैयानो गजोब्बाय थानो हाला बेनि आंनि अबस्था आरोखि दाउजों आलु रुबाय आङो हालदै एसे होनानै मस्ला मस्लि बानलुफोरखौ एसे होनोसै ओमफ्राय ओरै स्वामिनि मैथा गोजाजों नाजों ओमफ्राय बानलु गोरान होबा मैथा गोजाया बिराद गोथाव जायोना ओरै ना फाजि मानैसो मैथा गोजाजों नाजोंआ आंनि स्वामिनि फेभरेट ओंख्रि एकदम स्पेशेल आरो बिराद गोथाव मोनो दा मैथा गोजाजों खन्थं सुरुखौ होसिगोन बिथाङा जानाया ओमफ्राय बे ना फाजाखौ बिथाङा एसे नायदावलाय खालामो बेनिखायनो एसे एवनानै होबाय आरो हौवाफोरखौ एसे बुरखायनो रोङाबा जाया नङाबा दख'ना जि जोमखौ बोरै मोनोना एसे फथायनांगौ खोथा दं आंनि मबाइला हारसिंनो माबाया मा होनोमोनलाय बे लाइट माने ब्राइटनेसा हारसिंनो बारायना हारसिं खमायो थारमाने बिदि जायामोन दाख्लै फिसाजोआ आंना मबाइलखौनो दैयावनो सोमदों ओमफ्राय फाइभबो मोजां मबाइला बारा जेबो जायाखै ओमफ्राय एखमबा सोरनिबा फन हरनायफ्रा एकदम थेरनाय खोनायो आरो आंनि दाउआ मोनबाय नै रेडि मोननानै रुदोंल' आरो आं जेबो थाव साव होआखै बेखौलाय मानो मोनथियो आं जानांसिगोन साखिग्रोनोसै राननानै जानांगौ नो बिथांजों आंजों राननानै जानांगौ आरो बे बुस्थुखौ हारसिं मोनजाया गुदुं दा जों ओंखाम जानोसै ओंखाम जानायखौ आं होबाय थाला एकदम बेयावनो दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर आंनि बेमारा थाब हामथों होननानै नोंथांमोना एसे भगबानाव प्रार्थना खालामदो आरो